गिबियावनो आङो पीयूष हाजरिका आसामनि वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट मिनिस्टार आरो जोंनि प्रमद बर' मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांखौ आङो गोरबो गोसोनिफ्राय गोजोन हामलायनाय होदों जे नैबे चिरां जिल्ला थामहिनबा सिडली समस्तिया भुटाननिफ्राय फैनाय गोबां दैमा दैसाफोरजों बुंफबनाय आरो बे दैमा दैसाफोरा थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय हा खुरखानानै बे ओनसोलनि सय सम्पति खहा खालामबोदों। बे ओनसोलनि थांनानै थानायनि राहाफोरखौ गोबां रोखोमै खहा खालामदों। दा फैयै फैयै गोलाव समनिफ्राय फिसा माखासे सेंसनफोर लाबोनाय जादों प्रटेक्शननि नामाव, नाथाय देग्लाय नैबे बाराव जोङो जोबोद खाफाल गोनां होननांगोन जे बेंटल दुर्गापुरनिफ्राय लानानै ओरै खोलाहा रौमारिसिम फ्राय 12 किल'मिटारसो बे राइट बेंकआव बिमा दैनि राइट बेंकआव जोङो 125 कौटिनि सेन्ट्रेलनि मोनसे पेकेज जों मोननो हादों आरो बेखौ जिअ' बेगनि गेजेरजों बेखौ प्रटेक्शन होनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनै जोङो नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दैज्लां फैबानो मोनसे हाहाकार मोनसे थासारि दंमोन जे गोदाव सोराव मोनसे मा खालामगोन मा मागोन मोनसे थासारिमोन। दा दिनै बेखौ पार्मानेन्ट मोनसे सल्युसन खालामनो थाखाय जे मोनसे सेंसन मोननो हाबाय, बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे स्किमनि गेजेरजों थारैनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सय सम्पतिया बिमा दैनि खुरखानायनिफ्राय रैखा मोनगोन, सय सम्पतिया बासायजागोन आरो बेजों बिथांमोनहा मोनसे फैबाय थानाय समाव गावनि जिउखौ संसार जानानै मोजाङै दैदेनलांनो हागोन होननानै आं आसा खालामदों। नैबे बेंटल दुर्गापुरनिफ्राय जागायनानै ओरै आफांजों रौमारि होननाय जायगासिम बियो गासै 12निफ्राय 15 किल'मिटारसो जानो हागौ बियो। दा बेखिनि गोलाव बे आगदा बोरिखौ खुरखानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बेखौ राहा खालामनाय जादों आरो दिनैहाय बिनिनो जागायजेननायखौ आसामनि वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि मिनिस्टार मानगोनां पीयूष हाजरिका बिथाङा फैनानै बेखौ फैगोन। लोगोआव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर' बिथाङाबो थाफागोन आरो जोंनि रायजो राजाफोर नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थांनाय गोलाव समनि जि मोनसे मिजिंमोन, थांनाय गोलाव समनि सरकारनि खाथियाव बिथांमोननि मोनसे खावलायनाय हांख्रायनायमोन, बियो दिनैहाय मोगथां महर मोननो थांगासिनो दं। गोलाव सम बारलांबाय, गोबां दोलोनि सरकार जाबोबाय, किन्तु सिगांनिफ्रायनो नैबिदि हा खहा जानाय सम्पति खहा जानाय नैबिदिजों बिराद हालाय हाफाय जायोमोन रायजो राजाफ्रा। किन्तु सोरखारा मा खारनाव बा मानि थाखायहाय दायथ' लायाखैमोन होननानै सानो? बेयाव दायथ' लायाखैनि हयथ' निस्सय बाथ्रा नङामोन। गोबां माखासे राङारि इनभल्भ जायो आरो बेयाव खोब सम्भब मोनसे नांथाब नाजानाय मोनसे हयथ' खालामना निस्सय हानाय जायाखैमोन। दा खिन्थु आथिखालनि सरकारा जिहेतु गोबां दैमा दैसाखौ मोनसे मिशन मुडआव खामानि मावनो लादों, जेरै बोरसि दैमाखौ लादों, कपिली दैमाखौ लादों जे मिशन मुडआव खामानि मावगोन आरो जोंहा नैबे बिमा दैजों लोगोसेयैनो नैबे चिरां जिल्ला थामहिनबा सिडली समस्तिनि सिंनि जोंहा नांगोल दै, माख्रा दै, निज्लाखौ लाफानानै जिफोर दैफोर दङ, भुर दैफोर दङ, बेनि खुरखानायनिफ्राय होबथानो थाखाय मोनसे मिशन मुडआव खामानि मावनायनि मोनसे सरकारा थांखि लादों। गिबियै बिमा दैखौ लानानै थांखि लादों। बेखायनो मिजिं खालामो जे फैबाय थानाय खोब खम बोसोर एबा समनि गेजेराव बे मिशनखौ मावफुंनानै पार्मानेन्ट मोनसे सल्युसन हा खुरखानायनिफ्राय दैबानानिफ्राय रैखा मोनगोन होननानै आं फोथायो।